लोगोफोर नै दैदेन हिनजाव गुन्दानि थाफिसा जनानै थालांजोब्बाय नै आंनि लोगोफोरखौबो जबरदस्ति होसोलाबायदोंमोन बियो ब्लेकमेल खालामनो होनानै हमख्रुबलाबायदोंमोन सिख्रुबलाबायदोंमोन नै बिनि थाफिसा थालांजोब्बाय मैया बायथारगौमोन आङो नों मानो फानाखै आंनो बिमा जानला मोनला दाबुं नोङो नोंखौ मानसि मोजांसो सानदोंमोन आं बेफोरबायदि दाखालामबाय दा था नों आंखौ मोनथिबाय आंजों जुजिदोंबा दा नै बेखौ हगारगोन आं नै बेखौबो आपलड होगोन आं दानो हिनजाव रेप केस सिखाव बे साला मानसि मोजांसो नंदोंमोन आं बेखौ मानसि मोजां नंनानै आं बेजों मोनसेबो एलबाम लालायलायबाय आरो आंखौ बे बार थगायहरबाय थागासिनो मानो होनबा बे आंनिफ्राय देखुनानैबो मोनजायासै आरो आंखौ उन्दुनो बिबाय थादोंमोन बियो फिन मोनसेबाव लोगोफोर नोंथांमोननि सेरावहाय आं आपडेट भिडिअ लाना फैबाय दहायबाव आं नोंथांमोननि सेरावहाय मोनसे निजिरा बर'खौ दि बेफोरबायदि नाफाम खावनो थांदों होननाय बेफोरबायदि भिडिअखौ आं नोंथांमोननि सेरावहाय होदोंमोन ना लोगोफोर फिन खेब आरो नैबे पार्ट 2 आं नोंथांमोननि सेरावहाय लानानै फैलायबाय ना लोगोफोर थ' जियानो जा नोंथांमोननि सेरावहाय आं बांद्राय गोबाव खालामलियासै सिदानो डिसक्लेमारखौ लागायदिनि नोंथांमोनाल' भिडिअखौ जोबजासिम नायलाङो आरोना लोगोफोर थाम्बनेलजों लोगोसे बै इन्ट्र' होनाय ससे भिडिअखौ नायनानै नोंथांमोनाथ' अलरेडि मोन्थिखाबाय नङा होमब्ला लोगोफोर जिथु निजिरा बर'खौहाय दैदेनवारिया मा सल' लानानै बिथांनि बिल्डिंआवहाय थांदोंमोन आरोना लोगोफोर नोंथांमोना आं बुंनायखौ बिसास खालामनाय नङा ओंखायनो निजिरा सिस्टारनि जिहेतु खुगानिफ्रायनो नोंथांमोना गुवारै खोनासंलां अब्लानो बुजि मोनगोन आरोना लोगोफोर खोनासंलांदे बिदिब्ला निजिरा बिनानावाहाय माबायदि बाथ्राखौ नोंथांनि सेरावहाय शेयार खालामखो आरोना औ लोगोफोर आंहा एलबामबो दङमोन दैदेनजों आं माने बेखौ आं मानसि मोजां सानदोंमोन आरोना दायो आङो बयबो मानसिफोरनिफ्रायनो खोनाबाय बेजों लोगो जानाङा बे मानसि मोजां नङा ओरैबायदि मालाबा नोंखौ बियो खैफोदाव खोख्लैगोन मागोन होननानै आंखौ एक्सुवेलि माखासे मानसिफ्राबो बुंखादोंमोन आरोना आरो आंनि जोंनि मामि बाबामोनहाबो बुंदोंमोन नोङो बेफोरबायदि फिल्म लाइनाव ओंखारोबा मानसि गाज्रिफोरजों लोगो जानाङा मानाङा होननानै आंखौ बुंखादोंमोन दायो आंखौ दैदेना मैया आंखौ बे ब्लेकमेल खालामनो फैदोंमोन बियो आंखौ बिबाय थादोंमोन बे गाज्रि खालामनो होननानै नाथाय आं बेनो होआखैबो आरो आङो बेफोरबायदिखौ आं मोजांबो मोनखाया आरो आं दा दालिगाव आं बिल्डिंआव आं लोगोजों आं भारा थायो जोङो बिब्थिनि जोङो गावनि फैसाखौ गारनानै जों भारा थाना दङ आंखौ सोंबाय बे नों मा मावो नों माथाय नोंथ' फानो नोंथ' बे बिल्डिंआव एफा गिदिर बिल्डिंआव नों मा मावनानै नों बिल्डिंखौ नों सुखुयो मायो होननानै बे बुहुद माने ओरैबायदि खोथा बियो बुंदों आरोना लोगोफोर दैदेना आरो आं मा मावो आं मावा थाखानायखायसो जोङो लानो हानाय बायदिखायसो जोङो बिल्डिं लानानै थादों लोगोजों आंजों ओमफ्राय बेफोरखौ बियो आंखौ मानो बेफोरबायदि बुंनानै बियो मानो दम होनांगौ देलाय आरो गावहा मालायफोरनि थाखा थगाय सानबैसे जानो बिलाय न'खरावथ' जेबोआनो गैखाया लांथां फाथां खुनु जानाय लोंनायनि गद गैया खुनु स्टेन्डार्ड गैया हिनजाव हौवा सानफ्रामबो नांलायो गाज्रि रावजोंबो सैजाया जेरावखि थाङा मानसिफ्रा दामनो नागिरो बेखौ बुनो नागिरो आरो आंखौ जि गाज्रि दम हरदों रायहरदों दहायो रेकर्ड दंजोबो आं रेकर्डखौ होगोन आरो खनजिथा फिसाइजों रायलायनायाबो नङा आब' खनजिथायानो दंखायो आं आब' खनजिथा मोनाव जि दिना थांदों रिल्स लानो होननानै फार्स्ट टाइम बाहाय आब' खनजिताया गावनि फिसाइजों आंखौ कल भिडिअ रायलायहोदों बे आब' खनजितायानो रेकर्ड खालामना होदों नोंगुमै थग्रमा बिराद गुन्दा इजों मा रायलायहरलाय निजिरा आं रेकर्ड खालामगोन आंखौ गैया होननानै आब' खनजितायानो आंखौ रायलायहोखादों बे रेकर्डआ आंनाव दंजोबा आं बेखौ फुल होजोबगोन नोंथांमोनहा खोनासंजोब दैदेनखौ लोगोफोर अबाव मोनो नोंथांमोनहा हमनानै दोन बेखौ दोखो मानजिनांगौ बे मालायनि थाखा थगायनानै जायो आरो मैयाबो कुसुगाव सासे हिनजावनिफ्राय बियो सर्ट मुभि खालामगोन होननानै 7,000 थगायनाय जादों आरो आंनि लोगो थिंखोलनिफ्रायबो बियो सर्ट मुभिखौ क्लियार खालामना होआसै फैसा जानानै ओरैनो द्रप दोनबाय आरोना बे गवा बियो बिनि बिगुरखौ बिसिजोबनांगौ दैदेननि बिगुरखौ साला सिखावनिखौ साला केमेरा सिखाव साला हिनजाव रेप केस सिखाव बे साला मानसि मोजांसो नंदोंमोन आं बेखौ मानसि मोजां नंनानै आं बेजों मोनसेबो एलबाम लालायलायबाय आरो आंखौ बे बार थगायहरबाय थागासिनो मानो होनबा बे आंनिफ्राय देखुनानैबो मोनजायासै आरो आंखौ उन्दुनो बिबाय थादोंमोन बियो आं बेखौ मानिया बेखौ आङो केस होखागोन आङो पुलिसजोंबो आं रायलायहरखाबाय आंनाव पुलिसनि नाम्बार दंखायो आंखौ लेंहरदों आरोना लोगोफोर ओंखायनो आं बे भिडिअखौ एक्सुवेलि लानाय जाबाय आङो दायो थानायाव थांसै आङो बेखौ केस होखायो आं मानिया बेखौ दैखांहोखागोन आं बे आंनि फारसे गाज्रि खामानि मावदोंना बियो आंखौ माने ब्लेकमेल खालामनांगौ बे गाज्रि खनजिथा फिसाइजों आं बेखौ लोगोफोर नै दैदेन हिनजाव गुन्दानि थाफिसा जनानै थालांजोब्बाय नै आंनि लोगोफोरखौबो जबरदस्ति होसोलाबायदोंमोन बियो ब्लेकमेल खालामनो होनानै हमख्रुबलाबायदोंमोन सिख्रुबलाबायदोंमोन नै बिनि थाफिसा थालांजोब्बाय लोगोफोर नै दैदेन हिनजाव गुन्दानि थाफिसा थालांजोब्बाय नै जनानै गाइसमोन नै दैदेन हिनजाव गुन्दानि थाफिसा नै मा मन्थ्र जारिनानै लादोंमोन बियो नै गाइसमोन नै
थालांजोब्बाय नै गरनै गरनै थाफैसानै दैदेन हिनजाव गुन्दानि थाफैसानै। बिथांमोननि आखला सिमा बारबाय लोगोफोर नङा होमब्ला बिथांमोननि गामियावहाय समाज न'खर दंना गैया बिथांमोनखौ नुदोंना नुवाखै बिथांमोननि ससियेल मिडियाफोराव बेफोरबायदि दावराव खनसे नङा खननै खनथाम बेफोरबायदि जाबाय थानायखाय आरोना लोगोफोर मा बुंबावनो दिनै जोंफोर बर' होननानै माने लाजिलांनाय मोनबाय आरोना जोंफोर बर' हौवा मानसिफ्रा बेफोरबायदि जुदि जाबाय थायोब्ला नुफ्लेबाय थायोबा बारे बारे सासेखौनो खनले बार खननै खनथाम खनब्रै बेफोरबायदि जुदि ससियेल मिडियाआव दावरावखौ नुबाय थायोब्ला मा जानांगौ आरोना लोगो हिनजाव गथ' गथाय फिसा गैयाब्ला आलदा बाथ्रामोन नङा होमब्ला लोगोफोर ओरैबायदि लाजिथावना बाथ्रा जे गावनि हौवा थासेयावबो दि मालायनि हिनजावखौ हौवा थैजानाय बा सोरबा हारसिं थानाय बेफोरबायदि मानसिखौहाय सुलु लानाय नङा होमब्ला लोगोफोर मा जाबावगोन बिथांमोना सेंग्रा मानसि बा माने आदुङा मानसि थानाय मोनबा आलदा बाथ्रामोन बिथाङा गावनि बिसिबो दङ आरो गथ'बो दंबावोसो नङा होमब्ला लोगोफोर बिथांबायदि मानसियादि दिनैनि जुगाव मानो थाखाय गामिफोरनि सुबुंफोरा मा खालामबावदो बिथांमोनखौ सिगाङाव जेरै सानैसो सुबुंफोरखौ बेफोरबायदि रायजोआहाय मेल मिटिं खालामनानै बुदोंमोन बेफोरबायदि बिथांखौबो बिथांमोननि समाजावहाय खालामनांगौ आरोना बेफोरबायदि दिथाखौ होदों आरोना लोगोफोर सानैसो सुबुंफोरा कमेन्ट सेक्सनावहाय थ' जियानो जा लोगोफोर आरो आं बांद्राय बाथ्राखौ बुंलासै जा बुंनांगौ नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव खालामना हर आरो बिथांमोननि गामिनि बा दैदेनवारियाबो सानसे नङा सानसे आंनि नैबे भिडिअखौ नुगोन नोंथाङाबो गाज्रि दा मोनसे आंनि नैबे भिडिअखौ नायनानै माने बिथां जिहेतु निजोरा बर' सिस्टाराहाय जाबायदि बाथ्राखौ लानानै शेयार खालामदों बेखौसो आं नोंथांमोननि सेरावहाय शेयार खालामदों जाहाथे इयुन फैबाय थानाय फिउचाराव जेनेबा जोंनि लाइमोन गथ'फोरा जाहाथे बेफोरबायदि जायाथों होननानै आरोना लोगोफोर थ' जियानो जा जोबथारनाय आरो आं बांद्राय बाथ्राखौ बुंलासै नोंथांमोननि सेरावहाय निमाहा बिनाय थाबाय बेजोंनो आरो आंनि चेनेलावहाय गोदानबा नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबसक्राइब खालामदो लोगोसे लाइक कमेन्ट एन्ड शेयार खालामदो आरो जोबथारनायाव बे फनाव थानाय बेल आइकनखौ दाबायना हो आरोना लोगोफोर जाहाथे बेफोरबायदि गोदान भिडिअ होयोब्ला गिबि नोंथांमोननियावहाय नटिफिकेसना सहैनाय बायदि स' थेंक इउ स' माच आरो नेक्स्ट भिडिअ फिन खेबसे लोगो मोनगोन बाय बाय